हेलौ लोगो सफैबाय नामा? आं नोंसिनि लामायाव दं ओंखारबोदो दे थाबैनो आंनि बयफ्रेन्डखौ लोगो हमनो होननाया औ दे थाथ' नै थांगासिनो लोगो सफैबाय औ सफैबाय लोगो बोरो नोंना बयफ्रेन्डआ दाबो सफैयाखै नामा? मा जाखो मा दाबो सफैया दसे नेबावनोसै नामा बेहायनो मा जाखो लोगो दाबोनो फैया आंनिसो बारायलांबाय थगायखोसो मा खोथाय नोंनि बयफ्रेन्डआ मिथियाथ' फाग्लि नोंना बयफ्रेन्डआ हौनो सफैबाय बे फैगौथ' आरो र' फैग्रोथों बियो एसे गोबाव जाखो नोंसोर आंखौ बेयाव नेनानै मोजांसो होनदों नोङो नेनोसो बालायलांबायमोन आङो एथ' गोबाव जेबो नंला दे लोगो थांसै औ थोदो दे बेरायनोसै नै लोगो आंना बयफ्रेन्डआ फन हरगासिनो नंगौ औ आं नोंजों थांनो हानाय नंला दे लोगो नोंसोर बेरायहैदो दे होमबा थादो लोगो बाय बाय दे होमबालाय बाय ओइ नानि टाउनाव थांनो होननाया नोंना देलायनाया दाबो जायाखै नामा ओंखारबोद' थांनोसै आंहाबो नै सिख्लाया सिबखांखाबाय माबार ओंखारदो जाबाय आंना ओंखारदो नानि ओंखारदो आंहाबो जाखाबाय आंनाबो रेडि फैदो आबो थांसै आंना रेडि जाबाय नै नानि जाखाबाय आंहा थोदो नानि नों मा लाबोनो नागिरदों आसान खेरा गारि मोननाय नङा थुथु माबार रोदोम नों आंखौ बेसे मोजां मोनो आंनि जिउनिख्रुइबो बांसिन मोजां मोनो आं नोंखौ सना दाबायदियाव नोंखौ मोनाब्ला आं आंनि जिउखौनो फोजोबना लागोन थोद जाम्बि मानो बिदि बुङो नोंलाय आं नोंखौ मानो गारनांगौ नोंगौना रोदोम औ सना बेसे समायना अननाया नोंनि बेसेबा मिलौनाय बेसे मुहिना आब' दाबो दा गोबाव जाबाय खामानि मावनांगौ दामानि मावनांगौ